हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे जाहैबाय आसाम टेटनि थाखाय नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दं जिहेतु रानिं जागासिनो। दा बेयावहाय नुनो मोननाय जागोन पेपार 2नि बर'नि आरो पेपार 2नि बर'नि बेयाव माबे सिलेबासनि नायदो नोंथांमोनहा बेयाव नुनो मोननाय जादों मा एसे सिगाङावसो मोनसे भिडिअआव बुंखानाय जादोंमोन बे रिंसार जरा। रिंसार जरानि सायाव फोरमायनो नागिरदों रिंसार जराया माखौ होननाय जादों। दा लोगोफोर गासैबो बिजाबाव गांसे बिजाबावनो गासैखौबो मोनजोबा बेखौ बयबो मिथिगौ। जायहा गोबां बिजाब फरायगोन सोमोन्दो थानाय बिनि सायावसो जों मिथिगोन। दा बेवहाय जोङो आरो बियो रावखान्थिनि खोथा। दा बेयाव नायबाबो गोबाङानो बुजिनो मोना। दा रिंसार जराया मा बेखौ खिन्थानो लानाय जादों। दा बिनि सिगां जोङो खौरां रिंसारथि गारां हांखो थांखांजोब्बाय। ओमफ्राय जोंना नैबे इउनिट मोनसेयाव रिंसार जरा आरो हांखो दाजाबनाय जथायनाय दंबावो। रिंसार जथाय आरो हांखो दाजाबनाय रथायनाय बेखौ खेबसेनो लाबोसिगोन। नैबे रिंसार जराया थाबैनो जोबगोन एसेल'थार, मानोना बिनि सोमोन्दै मिथिखाबायानो गोबाङानो। दा लासै लासै मोनथिसिनगोन। दानिया गासैखौबो लानाय जागोन। नायदो लासै लासै। रिंसार जरा एबा जरा रिंसारथि एबा जावजा रिंसारथि एखे खोथा। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंनो हागौ जायखौ इंराजियाव जेमिनेसन बुंनाय जायो। गोसोआव ला, जेमिनेसन बुंनाय जायो होनदों। जरा रिंसार, जावजा रिंसार नङाबा रिंसार जरा माबा मोनसे जेखि होना मानो बेयो जेमिनेसनानो। बेनिफ्राय दङ नायदो जेमिनेसन माने माखौ होननाय जादों। जेब्ला मोनसे महरनि रिंसारथिया खेबसेयैनो ज' थानानै रिंसारथि जायो बेखौनो मा होनदों जरा रिंसार बुंनाय जायो। मा होननाय जादों मोनसे महरनि रिंसारथियानो खबा खआनो गबा गआनो सबा सबानो बेबायदि होननाय जादों। मोनसे महरनि रिंसारथियानो ज' थानानै मा मोनफा रिंसारथि जायोबा एबा सोदोब दायोबा बेनो मा होनो जरा एबा जावजा रिंसारथि। बियो जथाय खौरां रिंसारथियानो मोनसे बाहागो होनदों। जोङो एसे खौरां रिंसारथि लानाय समाव जोङो जथाय खौरां रिंसारथि मोन्दोंमोन जरासे, ओमफ्राय मोननै जथाय खौरां रिंसारथि मोनथाम जथाय खौरां रिंसारथि मोन्दोंमोन। बेनिनो मोननै जथाय खौरां रिंसारथिनि जोङो मा होनो रोखोमसे जथाय खौरां रिंसारथि मोन्दोंमोन। बेखौनो होननाय जादों बेयाव मा जरा रिंसारथि होननाया। दा मोनसे खोथाया जाहैबाय मा बर' रावाव गाहायै बे आखुथायाव बांसिन रावसायावसो मोननाय जायो होनदों। माने मानगोनां रावाव बियो जोबोद खम होनदों। मोनफा मोननै दङ नाथाय जोबोद खम। बेनिफ्राय मा होनो बेखौ बे रिंसारथिया खालि खौरां रिंसारथियावल' जायो होनदों। गोसोआव ला, गारां रिंसारथियाव जेमिनेसन थाया, खौरां रिंसारथियावल' जेमिनेसन थायो होनदों। दानिया नायदो बेयाव नुनोसै। बेयाव बर' राव गाहायै बे आखुथाया रावसायाव नुनो मोनो बेखौ बुंखांबाय। नायदो गुबैयै बुंनो थाङोबा मा होनबावदों मोनसे खौरां रिंसारथियानो खाथि खाथि जयै दाजानायखौनो जरा रिंसारथि बुङो, जायखौ महरसे जथाय खौरां रिंसारथि होननानै जोङो मोनबोदोंमोन। बे खोथाखौनो होनदों। दाना एगजामपोल लानानै बुंबा मिथिगोन। नायदो बाहाय दङ नुनो मोनदों। बाहाय एगजामपोल हिसाबै बा एगजामपोल नङाबाबो जोंनियाव जरा रिंसार जाग्राया मा बेखौ खेबसेनो होखाजोबनायानो जाहैबाय बाहाय बुथुमनानै। दाना रावखान्थिगिरिफ्रा बुथुमनानै दोनखाबाय। बेनिफ्राय कालेक्सन खालामनानै नोंथांमोननो होनाय जाबाय। दा जेरै ख मोननै रिंसारा ज' जायोबा बे मोनसे महर मोनो। जेरै नायदो गोखा, गोखायाव मा जाबाय ग दाजाब दाजाब ख'जों ख दाजाबदों, बे मोनसे जरा रिंसार होनदों। जखा बेरामनि नाम, ख'जों ख बेयाव मोननै दाजाबनानै दङ, ख'आनो रोखोमसेयानो, बेनो जरा रिंसार। थिग बिदिनो मोनसेया जाबाय ग जेरै गोग्गा, बेयो मानगोनां रावाव बाहायजाथारो। दुगाखौ दुग्गाबो होननांगौ। गोग्गोखौ गोग्गोबो बुङो, ग'जों ग दाजाबनाय। आरो ज'जोंबो जायोनो, जेरै गोज्जा, रोजा बायदिसिना गोबां सोदोब दिहुननो हाबावगोन। द'जों द जाबावनो, जेरै थुद्दाव, गोदै बे आरो। न'जों न'आथ' गोबां जाखायो, थोननाय, मोननाय, साननाय। नाथाय बियो मानगोनां रावाव बेबायदि जाया, मानोना गुबै सोदोबनि उनाव नायनाया दाजाबनानै मुं मा खालामनानै होनायसो, बेखायनो बेयाव जायामोन। दा बे आलादा बाथ्रा, बेखौ नांला जोंनो। जायखिया मा बिदि दाजाबनायानो जोंना जरा रिंसार, बेखौ बुजिनांगौ बेल'। फ'जों फ'नाय, गोप्पा, दाप्पा, खाप्पा, बेयावबो फ दाजाबनाय। ब'जों गोब्बा, लोब्बा बे आरो। बेनिफ्राय आरो म'जों म नायदो, म'जों म'आवबो दङ जथुम्मा, नोम्मा बे। ल' मेल्ला, थाल्ला, गेल्ला, स'जों स, गोस्सा, आच्ছা बेफोरबायदि आरो। दानिया मा होनदों अब्ला नुनो मोनबाय जोंनाव बेखौ महरसे जथाय खौरां रिंसारथि होननानै जों दहाय खौरां रिंसारथियाव बाहायबोदोंमोन। बेनो मोनसे जरा रिंसार एबा जेमिनेसन जाबोबाय होनदों। जेरै जाय बर' इंलिसावबो दङ गोबांनो बेबायदिनो। मा होनदों जेरै राम्मि, डाबल एम थाहैबाय बेबायदि। आरो बेनिफ्राय नागिरबावबा मोनबावगोन अबहायबा
डाबल पि जानाय अपरचुनिटि माबा मोनसे अबेबा डाबल पि अबावबा डाबल बि अबावबा मा होनदों डाबल एस जिरायो बेफोरबादि एस'सिएसन बेफोरबादि होनदों बेफोरखौनो मा होनदों लिंगुइस्टिक्सनि रावाव बेनो जेमिनेसन। दानिया बेयाव कुइसना मा जानो हागौ गाहायनि बबे सोदोबाव जरा रिंसार दङ होननानै सोंनो हागौ आरोखि। दानिया बे एखे खोथाखौनो होननाय जादों गाहायनि बबे रावाव महरसे जथाय खौरां रिंसारथि दङ होननानै सोंनायानो। दहायनि खौरां रिंसारथिखौ जाय भिडिअ नायदों बेयाव माने एक्सारसाइस बानायना होनायाव सोंखादोंमोन। दा बेयावबो एक्सारसाइस बानायनो हास्लाबासै नाथाय खुगाजों बुंबाय आं गाहायनि बबे राव सोदोबाव मा जरा रिंसार दङ एबा जावजा रिंसार दङ होनना सोंगोन अब्ला बेबायदि मोनसे खौरां रिंसारथियानो जथाय जानानै दाजाबनानै दङबा बेखौनो होबानो जाबाय आरो बेनिफ्रायथ' थाखानाय नङा दस्रा अपसन। दा बेखिनिमोन लोगोफोर। दानिया नोंथांमोननि सासे माखासे खावलायहरनाय बादियै प्लेलिस्ट आलादा बानायनानै दोनदों ससियेल साइन्स जायफोर इउपिआव होगोन नोंथांमोना नायनो हागोन बेयाव गासै 25+ भिडिअ दङ बेखौ दानि आरो सिगांनि एखेयानो मानो होनबा हिस्ट्रिया सोलाया सिगांनि 21आव भिडिअ बानायनाय दङ गोबाङानो बेखौ बानायनो हास्लाबा ओंखायनो बेखौबो नायबानो जाबाय अब्ला नुनो मोननाय जागोन आरो बर'निफ्राय बर' ग्रामारावनो हाबफाजोबगोन नैबेबो भिडिअआ नैबे भिडिअनि माबायाबो PDF फाइलबो मोनगोन गोबाङानो PDF फाइल बिदों नैबेखौ मोनसिगोन PDF फाइल होगोन दं बेखौबो बेनिफ्राय डिसक्रिपसन बक्सआव हाबनानै नाय गुबुनफोरखौ बर' ग्रामाराव। एसेनोसै गोजोन्थों।